आथिखालाव मुलुगनाङै कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायनि जाहोनाव बयहाबो खहा जानायनि अनजिमा गैया। सोरहाबा जिउ, सोरहाबा रां, सोरहाबा सोलोंथाइनि खहा। थेवब्लाबो जों सुबुं माहारिया अरायसम खहा जानायनिफ्राय बारग'नो नाजायो एबा राहा नागिरो। बिदिनो बेंटल हालामनि अन्थाइबारि गामिनि रुंसारि चन्देश्वर बरगयारिनि आंगो सानै फिसाज्ला लरेश्वर बरगयारि आरो सांग्रां बरगयारि मोनहा गावसोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय 3 बिगा हायाव मावदोंमोन तरमुज आबाद। नाथाय खाफाल गाज्रिखौनो बुंजायो, दासान्दि बाजार गला बन्द जानायनि जाहोनाव तरमुज फिथाइफोरखौ फाननो हायैलाय अन्थाइ बल्दारफोर बादि गोग्लैसोनानै दङ आरो फाननो गोनां जादों गावनि न'नि लांगोनायाव खहा जानायखौ सुफुंनो नाजानानै। बिथां लरेश्वर बरगयारिया फोरमायोदि गिबि खेबनि थाखाय बे तरमुज आबादखौ 3 बिगा हायाव मावनाय जादोंमोन। नाथाय दा लकडाउननि थाखाय मोजाङै फाननो हायासै, जायनि थाखाय दिनैसिमाव खरसा थांनाय रांखौनो आरजिफिननो हायाखै। बेनिखायनो आथिखालाव न'नि लांगोनायावनो तरमुज फिथाइखौ हाजासे फानगासिनो दङ, जायनिफ्राय सानफायाव 15 निफ्राय 1600सो रांखौ आरजिनो हादोंब्लाबो खरसा थांखानाय राङानो फैफिननाय नंला होननानै फोरमायो। नाथाय बिथां बरगयारिखौ खहा जाजादोंब्लाबो गोसो बायनायखौ नुनो मोननाय जायाखै। फैगौ बोसोराव आरोबाव 10 बिगा हायाव तरमुज आबाद मावबावनो थांखि लाबावदों होननानै फोरमायबावदों बिथां बरगयारिया। दिनाव 1500 बायदि फाननो हायो, थेवबो बै माने खरसाया मेकआप जानाय नङा। खरसाया मेकआप जानाय नंला। मानो होनबा तरमुजखौ जों 3 बिगा गायदोंमोन, 3 बिगासो। ओमफ्राय लकडाउननि थाखाय फाननो उसुबिदा जानानै न'नि लांगोनायावनो फानदों आरो लामायाव। बे लकडाउननि थाखायनो बेफारिफोर उसुबिदा फैया। जिबायदि रेटआव मोननांगौ बिदि मोना, बिनि थाखाय आरो। इनकामखौथ' 50% आसा खालामदोंमोन, खिन्थु दा इनकाम जानाय नङा, लस जासिगोन। ओरैनो 70सो थांदों आरो गासै गायनायाव खामलाजों जाबजों जोलैजों बिदि 70,000 22,000सोल' फैनानै दङ आरो। बेफारिफोर बायोब्ला 7 थाखा 8 थाखा बिदिल' जासियो। सिगां समाव बेसेबां? सिगां समावथ' 15 थाखा बिदि। सानसेयाव बेसेबां सेल जादों दा न'आव सेराव फाननायाव? दा ओरैनो 1500 1600 थारमाने दिनाव 1500 बायदि फाननो हायो, थेवबो बै माने खरसाया मेकआप जानाय नङा। खरसाया मेकआप जानाय नंला। मानो होनबा बारा गोबाव फाननो हानाय नंला आरो बेखौ फिथाइखौ, सेवलांनोसै बियो आस्थेनो। मानि थाखाय? ओरैनो गोबाव जायोबा बारा गोबाव दोननो हाया आरो। गिबि खेबनि थाखाय मावदोंमोन नामा? गिबि खेबनि थाखाय मावदोंमोन। नेक्स्टआव मावनायनि मा सिन्था खालामदों? नेक्स्टआव मावफिननो सानदों, 10 बिगासो मावनो सानदों आरो नेक्स्टआव।